लोगोफोर मा रावजों भिडिअखौ आङो जागायजेननोथाय आं गावनो हमनो हाला आरो आङो दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हाया। मर्निं लोगोफोर, आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। दा साननैसो लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों दा साननै फेसबुकआवहा भाइरेल जाबाय थानाय गोबाङानो गाज्रि मोजां गाज्रि कमेन्ट हरबाय थानाय, गोबाङानो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनाय बा गोबाङानो बायदिसिना कमेन्ट हरबाय थानाय भाइरेल जानाय भिडिअ मोनसे नुदों, आंबो नुबाय थादों। बेखायनो आं एसे शेयार खालामनो होननानै सानबाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिगोन। माने सासे हिनजावसाया सासे बेंग्रा हौवासाजों हाबा जादों। दा बिसोर सानैया मोजां मोनलायनासो हाबा जाखोना न'खरनि मानसियासो हाबा हरखोना बोरै जाखो, दा बे भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिसिगोन लोगोफोर। माने सासे बेंग्राजों हाबा जादों आरोना सिख्लाया। बेखायनो गोबां मानसिनाव साननाय फैदों, गोबां मानसिया गोबां कमेन्ट खालामदों, बोरै संसार जागोन, बोरै बेबायदि बेंग्रा मानसिजों बोरै हाबा जाखो, मानि थाखाय जाखो, मा दिना खाफालाव लिरनाय दंमोन ना गावसोरनो जाखो ना बोरै जाखो। माने गोबाङा गोबां साननाय, गोबां माने कमेन्टफोरखौ नुनो मोनदों। बेखायनो आंबो एसे शेयार खालामबाय आरो आं बे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोनथिसिगोन। हाबा जामारदो गावसोरनि गोसो जानानै हाबा जाखो ना बोरै जाखो। हाबा जाबाय आरो जोंलाय मा खालामबावनो आरो दाना लोगोफोर। हाबा जाबायथ' जाबाय आरो बे आरो हाबा जालांबाय। दा बिसोरनि संसारखौ मोजाङै मोजां जालांबानो जाथोंसै, अनलायनानै जाथोंसै। हौवासाया मावनो रोङाबाबो हिनजावानो मावना दांना जाहोथोंसै। जुलि जाबाय नालाय, जेब्लाबो गावनि जाखाबाय, बियो बेंग्राबाबो गावनि जाबाय, मोजांबाबो गावनि जाबाय। दा गाव सानैजों अनलायनानै संसारखौ जालांथोंसै। जों दा बेखौनो आशीर्बाद हरनांगोन। दा जोङो मोजाङै मोजां संसारखौ जालांनो हाथों, अनलायनानै थानो हाथों होननानै जों दा गासैबो आशीर्बाद हरनांगोन ना लोगोफोर। दा जेखि जादिया आङो ससे भिडिअ लाबोदों, बेयावनो आङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आङो जि मिथियो, आं गाव जि मिथियो आरोना बेखौ आङो खोन्थालांनो आङो नाजागोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजांनो नायलांबानो जाबाय बा खोनासंबानो जाबाय। जायफोरा मिन्थिनो लुगैदों, जायफोरा सोंदोंमोन, बिथांमोना मोजांनो खोनाबानो जाबाय आरो। बहुतटा कुइसन, बहुतटा माने बिसोरनि माइन्डआव सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट नुनो मोनदों आङो दा। ओमफ्राय दा बेफोरो जेखि जादिया आरोना, खोथाया बेनिफ्राय स्टार्ट जादों जे जोङो मैया सनिबाराव हाबा आथिमंगल दं होननानै जोङो जानो फैदों। बे आथिमंगला जोंहा बिमानि, जोंहा बिमाया जायखिजाया नगावनि नालाय, बिमानि दादि असे आरो बिमानि दादि असेनि फिसाजो, माने जोंहा बिमानि बिनानाव असे आरो। दा बे बिमानि बिनानाव नालाय जोंनि मादै, आंनि मादै जायो। जोंनि मादैनि आथिमंगल जानो होननानै जों थांदों। ओमफ्राय आङो फार्स्टआव माने फटकआव आङो बिखौ हरखालि आं थाङाखैमोन आरो, जोंहानि माया थांदोंमोन। बिदिनो थुक थाक हरदोंमोन आरोना, दिनैनि 3 मास 4 मासनि आवगायाव आरो बिदि थुक थाक हरदोंमोन, बेयाव आं थाङासै। ओमफ्राय दिनै थांदों आङो, दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हायासै आरोना लोगोफोर। आङो ओरैबायदि दुखु मोनदों, थ' आं मा होनबावनो आरो। दा नै बिसानि न'खराव, बे मादै मोनहानि न'खराव बिमा बिफा बिदि रावबो गैला। दङ होनबा खालि बिनि बिदा सानै दङ, बिबाजै सानै दङ। दा बिसोरनि खोथा मथेनो जायखिजाया बिदा गिदिरनिनो आरो आमाइ गिदिरनिनो। दा आमाया जुदि बे भिडिअफोरखौ नुदोंबा आंखौ गाज्रिसो मोननो हागौ आरो, दुखुसो मोननो हागौ ना गाज्रिसो मोननो हागौ आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे आमायानो बे हौवानो हरदों आरो। खोथाया बेनो, बिदाया हरदों। दा बिसोरना जेबो लाभ मेरिज नङा, बिसोरो एरेन्ज मेरिजखौनो होननांसिगोन बेखौ, जायखिजाया नायनानै हरदों नालाय। दा बिनानावा बिदानि खोथा दाननो हायासै दै लोगोफोर। थ' आमाइ गिदिरा हरदों, आङो सिदा खोथा होनदों आरो। आमाइ गिदिरा आंनि भिडिअखौ नुनानै गाज्रि मोनो ना रायहरो आं बेखौ मिथिला। जायखिजाया नोंथांमोना लोगोफोरा मिथिनो लुगैदों नालाय ना, थ' बिदायानो हरदों। ओमफ्राय बिनि उनाव बिनि बे हरनायनि जाहोनाव मा दङ आं बेखौ मिन्थिनो थांला। आरो दा मिन्थिनानैबो मा खालामबावनो, नै दिनै हाबायानो जोबलांबाय, लोगोसे आथिमंगल जोबलांबाय। दा जों मिन्थिनानैबाबो जों जेबो खालामनो हाला। जियानो जाया, भगबाना, इसोरा, आफा बोराइ बाथौआ जायखिजाया बिसोरनि सानैनि जिबनखौ मोजां दोनबानो जाबाय। बिसोरनि गोथार समखौ दिनै हाबा जानानै बेलेग मोनसे लाइफखौ बिसोरनिखौ मोजां दोनबानो जाबाय। सानैखौ एकदम हेल्दि दोनबानो जाबाय। मोजांनो
दिना बारग'लांथोंसै थैजासिम सानैजों सुख सान्ति रायजो मोनजाथोंसै जों बिनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला आरो जोङो हाजासे जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला दिनै खामानिया जानानै थांखांबायना दा बेनो आरो बे मादैया आंनिफ्राय बारा गिदिर नङा बियो दुइ तिन बा 1-2 बोसोरल'सो गिदिर जागोन आरो मादैया बारा गिदिरनि बैसोनि नङा दे ओमफ्राय बे हौवाया गामिनिनो आरो बे आङो दा बे हौवा गोदाना गामिनिनो बिसोरनि गामिनिनो इदिनो ओरै सानजा सोनाब थायो नालाय बिसोरो खाथिनिनो आरो एसे गोजान आरो गामि दरसेनिनो ओमफ्राय बिनोनो हरबाय आरो दा माथो खालामबावनो ना दिनै नै आथिमंगल जालाय लांबाय दा गावनो जेरै हरदों गावनो आथिमंगलखौ खालामदों बिदाया जों दा बेयाव खालि आलासि महरै थांदों जों बेयाव बारा खोथाबो बुंनो हाया जोंनि खोथाया रज'आबो ओमफ्राय मा नुनानै हरखो आरो आं बे खोथाखौ मिन्थिला आमायासो मिथिसिगोन आरो बेखौ जियानो जादिया जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला थ' नोंथांमोनाबो हाजासे आंनि बे मादै आरो दादि गोदानखौ आशीर्बाद हरबानो जाबाय जे गावसोरनि गोदान मोनसे जिबनाव आगान सुरलांनायाव मोजाङै बारलांनो हाथों होननानै